दुलाराय बर' फरायसा आफादा जि बाइक रेलि हाबाफारि लादों बेखौ बबेनिफ्राय बबेसिम लानाय जादों? बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि माखासे बिथिंफोरखौ फोसाबनो थाखाय आरो समाजाव सांग्रांथि लाबोनो थाखाय मैया 21 आगस्टनिफ्राय मटर साइकेल हान्जा सुनाय हाबाफारिखौ लादों आरो दिनै 22 खालार आगस्टनि 22 खालाराव बे सालायनाय हाबाफारिया नैथि सानाव जागासिनो दङ। मैया जागायनाय सानावहाय धमधमानिफ्राय बेखौ जागायदों। धमधमानिफ्राय जागायनानै मुसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रा आफादनि सिंजों गामि सिंजों सालायबोनाय जादों आरो बेवहाय माखासे स्ल'गान्सफोर जों होबोदों बे समाज फोसाबनायनि माखासे बिथिंफोर जेरैहाय बुंनो नांगोन खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रांनाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनाय बा हाबा होनायखौ बन्द' खालामनाय, बेजों लोगोसे जौ जुवा ड्राग्स बेखौ जोंनि समाजनिफ्राय फोजोबस्रांनाय आरो लोगोसे समाजाव आथिखालाव सोलिबाय थानाय जे मोनसे आइजोफोरनि सायाव आथोनारि हेरेसमेन्ट, सेक्सुवेल हेरेसमेन्ट बेनि फारसे गोजान जानाय आरो लोगोसे दायना दायनि फोथायनाय एबा खोमसि फोथायनायखौ फोजोबनाय बेबायदि माखासे समाजारि बिथिंफोरखौ लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाइक हान्जा सुनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे बाइक रेलि हाबाफारि लानायजों लाइमोनफोरनि थाखाय मा मोनसे मोजां हाबा मावनाय जादों होननानै नोंथांमोना फोरमायो? आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा गुबैयै बेबायदि जौ जुवा ड्राग्स बा जिखुनु निसा जिनिस जानाय लोंनायजों गफबनाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। नैबे समाव जोंनि लाइमोनफोरा जुदि थिग जायाब्ला जों बर' समाजखौ मोनसे गोग्गो बर' समाज महरै दाफुंनो हानाय नङा। जोंनि लाइमोनफोरा थिग जानो नांगोन, जौ जुवा बा निसा जातीय बुस्थुनिफ्राय गोजानाव थानो नांगोन आरो गावखौ देहायारि मेलेमारि राफोद खालामनानै सासे समाजनि सुबुं सम्पद महरै दाफुंनो हानांगोन। अब्लासो गोग्गो लाइमोन बा गोग्गो सुबुं सम्पद जों मोनफुंनो हायोब्लासो जों समाजखौ गोग्गो महरै दाफुंनो हागोन। बेखायनो लाइमोनफोरखौ थांखिनानै गुबैयै जौ जुवा ड्राग्स आरो लोगोसे आथिखालाव जेरैबायदि गोख्रैथिजों दबथायनो हायै गोख्रैथिजों बाइक स्कुटि सालायनाय बेखौ जों नुबाय थादों। गोबाङानो थैनोबो गोनां जाबाय आरो गावजों लोगोसे गुबुनखौबो जिउ फोजोबनाय बेबायदि जाथायखौबो आथिखालाव लाइमोनफोरा खालामगासिनो दङ। दा बेखायनो जोबोर गोख्रैथिजों बा दबथायनो हालायै गोख्रैथिजों बाइक स्कुटि सालायनाय बेनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जानगाराव थानांगौ आरो लोगोसे गारि मटर सालायोब्ला सेफटि मेजारमेन्टखौ नायनानै जाहाथे नांगौबायदि माने रैखाथिनि गेजेरजों बाइक स्कुटिखौ सालायो बेखौ जोङो खावलायबोदों। दिनैनि जिथु बाइक रेलि हाबाफारि बेखौ बबेनिफ्राय बबेसिम लानाय जादों? दिनै नैथि सानाव सिके दख'रा एबसुनि सिङाव थानाय लोखि बाजारनिफ्राय जोङो जागायदों आरो जागायनानै सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामि आफादफोरनि सिंजों बाइक सालायनाय हाबाफारिया जादों। खारिजा बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय आइ लाभ इउ बाजाराव बे हाबाफारिया जोबहैगोन आरो दिनै बेनिफ्राय जों मोजां फिडबेक मोनदों जे जोंनि समाजनि माखासे इन्टेलेक्सुयेल माखासे जोंनि मेगन गुनु मानसिफ्रा जोंखौ बरायदों आरो जों जेरै जि लामाजों गारि सालायबोदों बे लामाजों गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ बरायदों आरो फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे फरायसा बिथांमोनाबो जोंखौ बरायहरदों। दा बेजों जोङो मोनसे मोजां मेसेज बा समाज फोसाबनायनि फारसे मोजां रादाब जोङो होनो हादों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायदों। इयुन समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि बिथिंखौ लानानै माबायदि हाबा मावलांगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो सोलोंथाइखौ मेजर मोनसे खामानि महरै लानानै हाबा मावबोदों। दा सोलोंथाइ बिथिंखौ जोङो थिग खालामनो हायोब्लानो जोंनि समाजा गोग्गो समाज महरै दाफुंजागोन। बेखायनो सोलोंथाइखौ गुदि हमनानै खामानि मावबोदों। दा सिगाङावबो मावदों, दाबो मावदों आरो उननि समफ्रावबो जोंनि समाजाव सोलोंथाइखौ साबना हामना खालामनो थाखाय सोलोंथाइनि मोनसे मोजां परिबेस दानानै जोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो थाखाय खामानि मावदों। आथिखालाव गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय मुंनि मोनसे मिसननि गेजेरजों हाबा मावनाया सोलिबाय थादों। बे मिसननि सिङाव आथिखालनि जि लाइमोन फरायसाफोर बिसोरनो थुलुंगाखांहोनाय, बिसोरखौ जिउ राहायारि माखासे लामा दिन्थिनानै होनाय, दा बेबायदि गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानानै दिनै सोलोंथाइ बिथिंखौ माने सरजाबनानै खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। जौगानाय बिथिङाव जुदि नायोब्ला जोङो सोलोंथाइ बिथिङाव जौगाहांबाय, जौगाथारबाय बेखौ जों बुंनो हाया। जौगाहांबाय, नाथाय बे जौगानाया बेसेबांसिम जादों
बेखौ जोङो बिजिरनांगौनि दरकार दङ मानो होनना बुङोब्ला दिनैनि सोलोंथाइया ओरैबायदि मोनसे सोलोजों माने गोबां नाम्बार मोननानै गोबां मोजां पास जाबाबो जानाय नङा दा बिनि थाखाय जोंहा गोबां बाधाफोर थागोन बिनि थाखायनो बेहाय जोंनो गोजोन आरो खौसेथि आरो जोंनि माने मोनसे आब्रुथि गोनां समाज दानायनि बे थांखिजों बे बाहाय रेलि हान्जाखौ जोङो सुरनाय जादों बेवहाय गुबैयै जोङो मोनसे आयदा होदों जौ जुवा ड्राग्सनिफ्राय जों उदां जानो हानांगोन जौ जुवायाथ' एसे एनै गेदेर गोलावफ्रा एसे बाहायो खिन्थु खम बिबांनि दा सोर बांसिन बाहायो बांसिन नायनो हमनाया जोंनि गिख्रंथाव जाय न'खराव ड्राग्स बाहायग्रा दं बे न'खरासो बुजियो दिनाव 400-500 थाखा नांनायसिम सफैबाय आरो न'खरनि हालोदा मोजां नंला जुदिও साख्रि आवलाबाबो बेबो फिनो हाला गावनि फिसाखौ हगारसारनाय जों बादा होनो हानाय नंला नोंसोर मा खालामसै पुलिसा मा खालामसै बेबायदिसिम थासारि सहैबाय दा बेखौ होबथानोब्ला आयेनाथ' दङ गोबां नाथाय आयेना साबैसेखौ खागोन साबैसेखौ सामलायगोन साबैसेखौ जेलाव हरनानै माने मोजां माने फाहामथाय होनो हागोन दाथ' नायो आद्रा जेलाव थांनानै मास मोनसे सप्तासे मास मोननै मोनथामसो थानायनि उनावबो फैनानै बे ड्राग्सखौनो बाहायफिनो दा बेनि थाखाय जोंनि बेखौ सोलायनाय बड'फा गेजेरारि सोलायनायनिफ्राय खावलायनाय जादों बे सोलायनाया जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जानांगोन बेखौ होबथानोब्ला जोङो बिमा बिफानिफ्राय लानानै गामि आफादनिफ्राय लानानै गुबुन आफाद गासैबो जोङो जयै लाइमोन सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' जेसेबां दङ जोङो जयै नोजोर होनानैसो जों होबथालायनो हागोन दा बयबो एरायलायनाय बे उमुखनि फिसा बेहा जादों मा जोंहालाय मा गोहोम गोग्लैदों बेबायदिसिम जुदि थाङोब्ला सासेनिफ्राय सानैनिफ्राय 10 20 जन जाबायनो थादों खिन्थु सालबारि हालाम बे खोला बिजनियावबो गैद्राय नङा गोबां साफा सानै बेबायदि सोलिदों बे साफा सानैनिफ्रायनो गोबां दा हौवासाफोरल' नङा हिनजावसाफोरखौ माने जों हमनानै मोनबाय दा बे हमनानै जोङो आनसलिकआव लाबोनानै थांखि लानो हाया अब्लासिम खिन्थु सोरबा नङा सोरबा सफैबाय थागोन सोरबा नङा सोरबा फुस्लायबाय थागोन दिनै फरायनायनि नामाव फरायनाय मोजां सोलोंथाइ मोननांगौनि थाखाय जोंनि गथ' गथायखौ जों बाहेरायाव दोननो थानांगौ जादों मेट्रिक पास जानायनि उननिफ्रायथ' जे गुबुननि फुस्लायनायाव गुबुननि बुरखायनायाव गोजोबनानै गावनि जि थांखि न'खरनिफ्राय लानानै थांनाय हारिनिफ्राय लानानै थांनाय बर' माहारिखौ गेरेमसा जानो खालामनो नागिरनाय बा गावनि थांखि डक्टर इन्जिनियार जानो नागिरनाय न'खरनि थांखि बिमा बिफानि न'खरखौ मोजां खालामनो नागिरनाय बे थांखिखौ जाहाथे गोसो गोरबोआव लानानै थांनो हायो आरो बेनिफ्राय जाहाथे दोरोदा जै दोरोदलाय बेबायदिनो गुबुना बारसोमगोन दिनै जोंनि माहारिया माने माखासे हारिनि माने थांखि जानाय बायदि जादों लाइमोनफोराथ' ड्राग्सखौ लानानै माने थांखि खालामखादोंनो ड्राग्सखौ बोरै सोनो हागोन बोरै फोजोबनो हागोन बेबायदि थांखिया दंसै सोरनाव दङ जों बेखौ मोनथिनो हाया थेवबाबो सफैबायानो थादों जोंना जाग्राया जाबाय थादों आरो थैनायनि अबस्था मोनजायाबानो टेम्पना गलायनाय बेबायदि अबस्था बेजों लोगोसे जोंनि आइजोफोर हिनजावसाफोरखौ नोजोर होनाय आरो हिनजावसाफ्राबो सांग्रांथि गैयै दा हिनजावसाल' नंला हाबा जाखानायाबो सांग्रांथि गैयै सोरजों मबाइल रायलायो सोरजों मायो ना भाषा बुजियो ना राव बुजियो इउपि बिहारजों आसामिसफोराबो अखमिया बिलाफोर रायलायगासिनो माने इउपि बिहारनिफ्राय फैगोन ना होमबा कोन राजस्थाननि कोन मानि फैगोन फनाव फैगोन रं नाम्बार जागोन थेवबो बेबायदिखौ मानसिखौनो जोङो फोथायो गावनि हौवाखौनो फोथायनाय गारनानै इउपि बिहारनिखौ फोथायनो नागिरनाय फोथायनायनि गेजेरजों खारफालांनो नागिरनायसिम जायखौ जोङो माब्लाबा रेलाव होबथानो गोनां जादों माब्लाबा हमनानै लाबोफिननो गोनां जादों बे थासारिया जाफ्लेबाय थादों बेल' नङा हिनजावसाफोर उन्दै क्लास 9-10 नि हिनजावसाफोरखौनो टारगेट लायो दा 9-10 नि हिनजावसाफ्रा मानो टारगेट जानांगौ बेथ' माइनर थांनाय माने दाख्लै
20 तारिखआव दमदमियावबो जादों 9आव फरायनाय बाथौ आश्रमाव फरायनाय बर' हिन्जावसाखौ सानफ्रोमबो जों फैबाय थायो ओइदिनखालि गाज्रि जायगायावनो आखाइ फोनांदोंमोन आखाइ फोनांदों होननानै खोनादों सासे हौवासाया बे गुड एकाडेमिकआव फरायनाय हाई सेकेन्डारिनि फार्स्ट सेम ना सेकेन्ड सेमनि गथ' बेसे देरसिन बेखौ जेब्ला न'खराव खोन्थानानै उनाव जेबो नङा माने जों माब्लाबा नायगोन बे गथ'खौ बेबायदिल' दोनदों गुड एकाडेमिनि सासे गथ'आ बेबायदि दांदों गाज्रि जायगायाव दांदों आरो दांनानै थादों दा सोंनायाव खोन्थायैनि गेजेरजों उनाव एसेम्बलियाव लेंहरबाय खोन्थाया बिनिफ्राय हिन्जावसाया आरो जोंनि दख'रा खिन्थु गार्जेनफोरा गुबुन बिथिं लालायबाय हारिखौ लानानै जोंनि हारिखौ बेबायदि दांदों उमुक हारिया बेबायदि जुदि जालायोबा सोरनिबा दायखौ जुदि गार्जेना रुजुनोबा सोरनिबा दायखौ जुदि जोंनि संगठनफोरा रुजुननो गोनां जायोबा दायगिरि थाखो दा सोरबा माने आफादफोराबो हयथ' बेहाय माने लोब्बा लाफाबाय थादों होननाय खोनादों दा बेबायदि जुदि लाइ होयोब्ला जाय मानसिया हिन्जावसा दंखायो जाय मानसिया हिन्जावसाखौ गाज्रि नोजोर नायो जाय मानसिया हिन्जावसानि माने दांनाङै देहायाव दाङो बे मानसिखौनो जुदि होबथानांगौनि थाखाय खामानि मावालासिनो लाइसो जुदि होयोब्ला बे कलकाता वेस्ट बेंगलाव जानाय बायदि माब्रै जाया जानो कलकाता वेस्ट बेंगलाव सासे रय जों दा फेसबुक वाट्सएप खुलिबानो नुयो नङा होमबा बे मानो थाखाय जादों बे पुलिस क'क्राझारनिफ्रायबो लाइन मोनदों सोरबा नङा सोरबा बेखौ सुबिदा होदों सिगांफोर खेबसे मावनायाव बादा होआखै दा थाङै रेड खालामनानै बुथारनो हानाय साहससिम फैबाय दा बे थासारिया जाहाथे जोंनि ओनसोलाव जाया बे थासारिखौ जोंनि ओनसोलाव जाहाथे लाबोआ बेनि थाखाय जोङो सांग्रां जानांगोन रायजो राजा नोंथांमोन जोंनि लाइमोनफोरा सांग्रां जानांगोन जोंनि आइजोफोरा सांग्रां जानांगोन बेखिनिखौ जोङो खावलायबोदों आरो बेनिफ्राय जोङो बे हाबाफारि जोबखांनायनि उनावनो जोङो गामि हाबगोन गामियावबो जोङो बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो बेहाय मोनसे लाइमोनफोरनि मोनसे गिख्रंथाव जादों जोंनि बे सालबारि बे रुपहि लामायाबो बिराद मोजां लामा बेवहायनो जोंना बाइकनि जि साखावनाय थानो हाया गावथ' जिबन दानखा गावहा माला थैगोन बिनि खुनु गेरेन्टि गैया खिन्थु लामायाव थाबायग्रा मोजां मानसियाबो थैनायनि लामा आरो बेबायदिया नैबेयाव नङा तामुलपुरनिफ्राय लाना क'क्राझारनिफ्राय लानानै बहाबा जोंनि बे सालबारियावबो माब्लाबा जानो नागिरो ओरै दावधारा लोखि बाजारनि बे भुटान लामायावथ' जाबायनो थायो नाङा फाङा जोंनि बैसोआव माने बैसोगोरा ओरैनो थानाय माने मोजाङै गावनि लामाजों थाबायनाय मानसिफोरखौ माने हुख्रेमलाबायनाय बाइकखौथ' नांगौ मोजां खामानियाव बाहायनांगौ नाथाय नांनायनि बारा साखावनानै सालायनाया बेथ' जोंनि थाखाय बे बाइकखौ मोजां बाहायनाय नङा दा बेनि थाखायनो आरो जों खावलायदों बेनि थाखाय बे नांनायनि बारा स्पिड सालायनायखौ बन्द' खालामथारनांगोन आरो बेबायदि मानसिखौ जोङो बे सांग्रांथि मेलजों खावलायदों उनाव खिन्थु बिनि बेबस्थाखौ जों लागोन जाहाथे गार्जेनाबो दुखु मोना जों जुदि माने माब्लाबा समाव माबा मोनसे हाबाफारि लानांगौबा माबा मोनसे बिनि सायाव बेबस्था लानांगौबा जाहाथे गार्जेना जोंनि गामिया जोंनि ओनसोला जाहाथे दुखु मोना बेखौ जों होबथानो हानांगोन नङाबा गावजों सोरखौबा लांफागोन बेबायदि जानानै दङ दा बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो माने जिउ गैयै बेसादजों जों सामलायजागासिनो रायजो राजानो दङ फैसाखौ जोंनो नांगोन खिन्थु फैसाखौ इजि मानि जुदि नागिरोब्ला बेजोंबो माब्लाबा बरबाद गोबां माने स्केम बेबायदि फैयो अनलाइननि माबानि बुरखायनाय नैबेहाय हाबा ओरै मोनगोन उमुक मोनगोन तुमुक मोनगोन लास्टनि हाबनानै उनाव आलाय सिलाय जादों दा बेबायदिनो नामा बिराद थाखा मोनसावनायनो माने जोंहा फोरोंगिरिफोरखौबो सोबाय फोरोंगिरिफ्राबो लुबैबाय मोननो बेबायदिनो सोरबा सेंग्राफोराबो ओरैनो मोनाखैलाय माथो खिन्थु बे बेसे गोलावसिन आङै थुङै लास्टनिया थैनानै थाबाय ना फैसा दिहुननो हायो ना फैसा मोनो आरो बेबायदिया खेबसे नङा बारे फैदों खिन्थु जोङो मा लुबैदों फैसाखौ गावनि श्रमजों गावनि माने माबाजों जिखिनि खामायनो हानाय बे केपासिटिनिफ्राय इजि मानि लुबैब्लानो बेबायदि जादों आरो बेबायदियावनो जोंखौ थगायनायनि सुबिदाखौ मोनदों उमुक मोनगोन गेजेराव टावार गायनायनि बिराद माने फांसाव फैबाय टावार गायगोन उमुक 10-20 हाजार हा नायफैलायो माबा नायफैलायो बेबायदिनो थगायना